खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 9 जुन 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। सासे स्वार्थी सुबुंनिफ्राय बारग'नो हाजासे नाजा, मानोना बियो नोंथांखौ नारसिननो हायो। नोंनि न'जों सोमोन्दो गोनां रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। दिनैनि साना बिथोन होनाय एबा माबाफोर मावनायनि सान नङा, जाय जेंना सोमजिहोनो हागौ। दिनै नोंथांनि अनजालुनि मुडआ एसे दुखु मोननो हागौ। बेनिखायनो नोंथांनि गोख्रैथि गोनां आखुखौ दबथाय, नङाब्ला मोनसे मोजां लोगोआव गोरोबलायै जानो हागौ। फालांगियाव जायखिजाया थगायनायनिफ्राय बारग'नो थाखाय गावनि मेगन आरो खोमाखौ खेवना दोन। बै सुबुंफोरजों लोगो जानायनिफ्राय गोजानाव था जाय नोंथांनि मान-सन्मानखौ खहा खालामनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नों मोजां गोहोजों बुंफबगोन। दिनैनि साना आइजोफोरनि थाखाय मोजां जागोन। दिनै नोंथाङा मोनसे फालांगियारि गोरोबथाजों सोमोन्दो लाखिनानै गुबुन हादोराव थांनोबो खाबु मोननो हागोन। सासे थि सुबुंनि मददआ दिनै नोंथांनि थाखाय गोहोम गोनां फोरमान जागोन। दिनै नोंथांनि सावस्रिया सिगांनिख्रुइ साबसिन जागोन। ध्यानआ नोंथांनो गोसोआरि गोजोन होगोन। थानसालियाव नालेंखर दान हो, गासैबो खामानिया जाफुंगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। बांद्राय खामानि मावनायनिफ्राय गोजानाव था, मानोना बेयो नोंथांखौ नारसिनगोन आरो मेंगोन। रंजानाय आरो सुबिदाफोराव बांद्राय खर्सा दाखालाम। नोंथांनि गियाननि गांनाय उखैनाया नोंखौ गोदान लोगो बानायनायाव मदद होगोन। गोदान मोजां मोनलायनायनि खाबुआ गोरा, नाथाय गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ फोरमायनायनिफ्राय गोजानाव था। बेयो सोरजिलु हाबायाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय जाफुंसारनायजों बुंफबनाय सान। बिसोरो गोबाव समनिफ्रायनो नागिरबाय थानाय मुंदांखा आरो सिनायथि मोनगोन। जुदि नोंथाङा दावबायगासिनो दं, अब्ला गासैबो गोनां फोरमानलाइफोरखौ लांनो दाबाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि साना जौगानाय गाहायजों बुंफबनाय जागोन। दिनै नोंथाङा बे आयदायाव जाफुंसारनायनि थाखाय एसे गोब्राब नाजानांगोन। दिनै जायखिजाया गोदान खामानि जागायनायनि सिगां सासे रोंग'थि गोनां सुबुंनि सुबुरुन ला। बे राशिनि उकिलफोरनि थाखाय साना जोबोद मोजां जागोन। नोंथाङा सासे गिदिर उकिलनि मदद मोननो हागोन। दुर्गा चालिसा फराय, नखराव गोजोननाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। सिंह राशि। जिरायनो थाखाय खाथिनि लोगोफोरजों माखासे बुब्लिफोर हगार। सम्पथिजों सोमोन्दो गोनां ट्रेन्जेकसनफोरा आबुं जागोन आरो मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि आबुं गोहो आरो जोबोद थुलुंगानायआ मोजां फिथाय लाबोगोन आरो नखरारि नारसिनथायनिफ्राय रैखा मोननायाव हेफाजाब होगोन। गावनि आंगोनि गोजाम बाथ्राफोरखौ निमाहा होनानै नोंथाङा नोंथांनि जिउखौ साबसिन खालामनो हायो। फालांगियारि बाहागोआरिफोरा हेफाजाब होगोन आरो लोगोसेयै नोंथाङा दोनथ'नाय खामानिफोरखौ फोजोबनो हागोन। गावारि आरो आन्दोआरि फोरमायथिखौ दाफोरमाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंनि मोजां सान जागोन। नोंथांनि गासैबो जेंनाफोरा जोबगोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों बाथ्रा दान्थेलायनायनि थासारि जानो हागौ। नोंथांनि रागाखौ दबथायनाया साबसिन जागोन। हारसिंफ्रा थाबैनो माखासे मोजां खौरां मोननो हागौ। दिनै मावख'आव जायखिजाया सुबुंनि सोमोन्दै गाज्रि बाथ्रा बुंनायनिफ्राय गोजानाव था। सोरबा गोनांथि गोनां सुबुंनो आथा अनथोब हो। नोंथाङा जिउ राहायाव दावगानाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा,
खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। गावनि खुसिखौ गुबुनफोरजों रानलायनायाबो नोंनि सावस्रिखौ साबसिन खालामगोन। नाथाय गोसोआव लाखि दि बेखौ नेवसिनाया उनाव बेसेन गोसा जानो हागौ। गावनि खरसाखौ सामलायनो नाजा आरो गोनांथार बेसादफोरखौल' बाय। बिमा-बिफा आरो लोगोफोरा नोंथांखौ खुसि लाखिनो थाखाय हाजासे नाजागोन। दिनै नोंथाङा नोंथांनि मोनदांथिफोरखौ गावनि अनजालुनो फोरमायनो गोब्राब मोनगोन। खामानियाव सोलायनायनि थाखाय नोंथाङा मुलाम्फा मोनगोन। नोंथांनि सुंज्रोबनाय गोहोआ गोहोम गोनां फोरमान जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा जिउ राहानि दावगानायनि थाखाय गोदान खाबु मोनगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि बुजिनायजों गासैबो फालांगियारि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि सानफ्रोमबोनि रुटिनआव माखासे गोनां सोलायनायफोर खालामनायाव मुलाम्फा जागोन। दिनै दाहार लानाय लेनदेननिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा जागोन। नखराव गोजोननाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि। नारसिनथायनिफ्राय रैखा मोननो थाखाय हानि देंखो बाहाय। नोंथाङा गुबुनफोरनि सायाव एसे बांसिन खर्सा खालामनो हागौ। खामानिनि नारसिननाया नोंथांनि गोसोआव गोहोम खोख्लैनो हागौ, जायनि जाहोनाव नोंथाङा नखर आरो लोगोफोरनि थाखाय सम दिहुननो हानाय नङा। गावारि आयदाफोरा सामलायनायाव थागोन। गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा गोनां फोरमान जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां नाथाय बेसेन गोसा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि जिउआव खुसि आरो जौगानाय फैगोन। दिनै नोंथाङा गोसोआरि महरै मोजां मोनगोन। सोरखारि साख्रियाव थाग्राफोरनि थाखाय साना मोजां। नोंथाङा गोजौ मासि मोननो हागोन। दिनै नोंथांखौ खामानिनि जायगायाव बाख्नायनाय जागोन। मानसिफ्रा नोंथांजों सोमोन्दो लाखिनो लुबैगोन। दिनै साखा खबनै गारिफोरखौ बाहायनायनिफ्राय गोजानाव था। विष्णुनो गोमो सि-जोम जासि। दावगानायनि गोदान लामा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। लोगोफोरनि हेफाजाबाव राङारि जेंनाफोरा सुस्रांजागोन। गावनि जिउ लोगोरिजों साबसिनै बुजिनाया जिउआव खुसि, सुखु आरो जौगानाय लाबोगोन। दिनै नोंथांनि अनजालुनि मुडआ एसे दुखु मोननो हागौ। बेनिखायनो नोंथांनि गोख्रैथि गोनां आखुखौ दबथाय। नङाब्ला मोनसे मोजां लोगोआव गोरोबलायै जानो हागौ। खामानियाव थासारिफोरा एसे गोमोथाव जानो हागौ। नोंथाङा मोनदांगोन दि गासैबो नोंथांनि बेरेखायै सोलिगासिनो दं। दावबायनाया रंजाथाव जागोन आरो नोंथांनि थाखाय जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि साना मुखुबजों बुंफबगोन। सानखौ नखरारि हाबाफोरखौ फोजोबनायाव बारहोनाय जागोन। दिनै हरखाबै सोरखौबा फोथायनायनिफ्राय गोजानाव था। गावनि गोसोआरि समानथिखौ लाखि। दिनै नोंथांनि गावारि बाथ्राफोरखौ रावजोंबो खोन्थानो नाङा। मानसिफ्रा नोंथांनि सोदोबफोरखौ मुलाम्फा लानो हायो। नोंथाङा मोनसे गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय बेरामनिफ्राय रैखा मोनगोन। मोसौनि घिउ दान हो, फालांगिया दावगागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।